Anthony Najari YouTube channel nongtangmon boyखौ आं गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर दायो मेन टपिकआव थाङैनि सिगां आङो जोंहा ब्रादारखौ माने जोंनि मेनेजारजों लोगो हमलायनोबा रायलायनो थाखाय लानानै थांगासिनो जोंनि हटेलाव थ' नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ स्किप खालामालासिनो अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिगोन थ' लोगोफोर बेफोरबायदि आरोखि लामाया स' लोगोफोर दायो जोंहा ब्रादारखौहाय बि बसुमतारी ब्रादारखौहाय माने मेनेजारजों रायलायनो लाबोनाया माने दा 8थायावसो जासिगोन दा बिनि थाखायनो माने मेन टपिकआव फैनोसै आरोखि दा मेन टपिकआव बेखौनो बुङो जे जिथुनाखि ना मा होनो जोंहा बैयो गथ' खांनो लाबोदोंमोन दा बिथांमोनाथ' दुखुआव दंखायो ना दा आरो जों बिसोरखौ बिथांमोनखौ बा बिथांमोननि सापर्ट खालामालासिनो गुबुनजों सापर्ट खालामोबा माने जोंहाबो माने लासिं सिं जायो आरोखि दा बेखौनो आं बुंनो सानो जिथुनाखि जाय बिमाया गथ'खौ माने जाय न'खरा गथ'खौ खांनो लाबोदोंमोन बे न'खरा सिगाङाव लाबोनाय समावनो माने मोनसे एग्रिमेन्ट खालामनांगौमोन आरोखि एग्रिमेन्ट थायोमोनब्ला एग्रिमेन्ट लिरनाय ए टु जेड बेफोरबायदि खांनायनि एग्रिमेन्ट थायोमोनब्ला दिनैनि दिनाव माने केस गेलेनो हागौमोन आरो माने दायोथ' एग्रिमेन्ट लायालासिनो बोरैथो केस गेलेनो बेफोरबायदि जायो आरोखि दा एग्रिमेन्ट सिगाङावनो एग्रिमेन्ट लाखानायमोनब्ला मोजाङै केस गेलेनानै बे गथ'खौ लाबोफिननो हागौमोन आरो बेफोरबायदि आरोखि दा ओमफ्राय आं बेखौबो बुंनो सानो जिथुनाखि उन्दैनिफ्रायनो खांबोबायना उन्दैनिफ्राय खांबोनानै दिनैनि दिनाव बै बिफाया सोर बेलाय उन्दै समाव मानो मा जानायमोन अबाव थैना थाहैयामोन अबाव मा जाना खालामनानै थाहैयामोन बै मानसिया बेखौ बुंनो सानो आरोखि दा बेखौ माने बुंनो सानोब्ला रायजो राजाया माने केस गेलेफिननो हायो आरो उन्दै समाव अबाव थांना थाहैनायमोन ना कर्टफ्राव माने केस गेलेनोब्ला बेखौ लानानै माने केस गेलेनो हायो उन्दै समाव अबाव थांनायमोन बै गथ'खौ गारनानै अबाव खारनायमोन जिथुनाखि बिमाया मालायजों हाबा जाहैनो बा गावनि बै हिनजावा मालायजों हाबा जाहैनो माब्रै मोनखो बेफोरबायदि लानानै माने दा बिमाया हौवा गैया बा रावबो गैया आं हारसिं होननानैसो खांनोसो होलांखादों होननानै जोंहा मादैया बुंखादों नालाय दा बेखौ माने लानानै माने केसखौ गेलेनो हायो आरो थ' लोगोफोर नोंथांमोना मादैनि दसे सम भिडिअखौ नायनानै ला थांगोन नोङो सोना थांगोन नोङो थां आब'जों दिदिजों बामजायानो आं थाङा लांफैबाय र' ओइ दुइसोनानो ओंखाम मोनजालाङा जाय सना भातकाबा नापालो आरो सना माबा जेबो जायाखै नोंसोरल' जाना एक साबि बेसेबो मिलबिखाय लोगोफोर दिनै नोंथांमोना नुखाबाय बिमाया बेसेबांदि दुखु जादों गावनि फिसाखौ आरो बेजों लोगोसे दिनै गाव जिथुनाखि खांनो लाबोनानै गावनि फिसा बायदि अनदोंमोन गावनि फिसा बायदि बोजबनानै लादोंमोन गावनि बिखायाव दा बेखौ गावनि आंगो साननानै जाय बिमा बिफाया गावनि आंगो असे साननानै खांदोंमोन बेखौ दिनै गावनि असे फिसाखौब्लाबो गुबुना सेना लाङोब्ला माबायदि दुखु मोनगोन दा बेनि दुखुआ बिमानि गोरबोआव बिफानि गोरबोआवसो दङ आरो दा नों आं गुबुन मानसिया बेफोरबायदि माने जानला मोनला बुंलाबायब्लाबोथ' जाया माने जाय गावनि फिसाखौ सेनानै लांजादों नै बिनि गोसोआवसो गोरबोआवसो दुखु थायो आरोखि दा बेखौथ' जाय बिमा बा जाय
बिफा जाय खांग्रा गथ' नोंब्लाबो आंब्लाबो नोंनिफ्रायबो आंनिफ्रायबो सोरबाफोर गथ'खौ बेबायदि नोंथाङा खांनो लाबोनायखौ सेना लाङोबा माबायदि दुखु मोनगोन दा बेफोरबायदि बिथांमोननि गेजेराव नोंनि आंनि गेजेराव जानायब्लासो जोङो बुजिगौमोन आरोखि बे दुखुखौ थ' आरो नोंथांमोना जिथुनाखि खांनो लाबोनाय बिफाना बिफाया माबायदि गाबदों बेखौबो नोंथांमोना ससे नायनानै ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय बिफायाबो माबायदिबां दुखु बेसेबां दुखु जादों आरो बेसेबां गाबदों ना दा बेखौ बोरै सहायना थानो हानो गावनि आंगो फिसा बायदि खांनो लाबोनानै खाङै बायै फेदेरै ना गिदिर गोलाव खालामै माबायदि हगारो माबायदि दुखु मोनो दा आङो जोंहा ब्रादार सासे दं बि बसुमतारी नोंथांमोना सिनायखागोन अलरेडि दा आं बिथांजोंबो माने फंनैसो सोंनोसै माबायदि बेफोरबायदिया माबायदि जागोन बा माबायदि खालामबा जों सानैजों माने गोबां बिदिनो सानलायलायबाय थादों आरो माबायदि खालामोब्ला मोजां जागोन होननानै दा बिथांनिफ्राय एसे मिन्थिना लानि बिथाङा मा बुङो आंथ' मा बुंबावनो गोबां दुखु गोनां जाहैबाय खोथाया माने बै समावहाय जुदि एग्रिमेन्ट खालामोमोनब्ला दिनैनि समावहाय बे लांफैनो हानायनि अबस्था जानाय नङामोन आरो ओमफ्राय बै समाव सानस्लाबासिबो जानो हागौ ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो बै समावहाय बबाव थैनानै थायामोन जेनेबा बिफाया दासो एफा गिदिर गोलाव खालामनानैहाय फोरोंबाय फेदेरबाय ओमफ्राय दासो लांफैबाय आरोखि दा बेखौहाय जुदि केस होयो गोलाव गिदिरफोरजों रायज्लायनानै केस होयोब्ला हयथ'बा देरहानो हागौ आं बेखौ सानो आरोखि बेनो थ' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बिथाङाबो बेफोरबायदिनो सानदों थ' बेनो आरो रायजो राजाफोर नोंथांमोनाबो एसे मदद खालामलायदो गावजों गाव ना सापर्ट खालामलायदो आरो जाय गिदिर गोलाव बिथांमोनाबो एसे आखायाव लानानै सापर्ट खालामलायदो जेन बे गथ'खौ मोनबोफिनो बिमा बिफानि जिथुनाखि खांनो लाबोनाय बिमा बिफानि मेगननि मोदैया माने मोदैजोंनो खुसि जानायफोरबायदि आरोखि दा बेखौनो माथो होनबावनो जों बयबो मिथिखायो आरो बयबो नुगासिनो ट्रेन्डिं सोलिगासिनो बे भिडिअआ दा बेखायनो नोंथांमोनाबो जाय गिदिर गोलाव भिडिअखौ शेयार खालामना हो बिथांमोनाबो जेन न'खरखौ जिथुनाखि जोंनि बर' न'खरखौ माने हेफाजाब खालामो सापर्ट खालामो थ' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब खालामदो आरो बे लाइकनखौ अल खालामना लादो आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा टापा हाजासे शेयार खालामना होदो थ' बाय बाय